So guysमोन जों दा गेलेबायना बाजाराव खानाय सिनजानो दोननानै माने दाख्लै सिनजाखांबाय आरोना ओमफ्राय दा कमेन्टआव गाज्रि बुदों एसे माने सिनजानाया माने सिनजानाया बिना साइडखौ माबादोंना जिर' होदोंना माखासे सिनजाफ्रा जोबासै ओंखायनो दिनै फैफिनबाय आरोना गाइसमोन माबा खानाय सिनजानानै एसे जोबोद सिनजासै होमबा नायनानै लोगोफोर बिथाङा दा खानाय सिनजागोन आरोना खावदं खुदं जिरायगासिनो दं नेगासिनो दं आरोना माने जिगाव सिनजागोन माने मानसिफ्रा सिनजासिनना ओंखायनो नेगासिनो दं खावदं खुदं हेलौ लोगोफोर जोङो दा नै पार्कआव बाजाराव खानाय सिनजानो फैदों एकदम आंनिफ्राय बेखौ सिनजोबसै आरोना लोगोफोर गोलाव लाला आं माने खमायाव बिराद गाज्रि बुंबाय नालाय मानसिफ्रा ओंखायनो नैबेवहाय बावनो खानाय सिनजानो नागिरबाय आरोना लोगोफोर बिराद मानसिफ्रा फैबाय थादों आरो जोंना बाजैयाबो रायगासिनो लोगोफोर ओंखायनो आं खानाय सिनजासिम खोनाबाय औ आंखौथ' सिख्लाफ्रा गोसो नंलालै नालाय मानसिखौ नायब्रा आयौ गय जाना मिनिस्लु नुखायो दा ओमफ्राय नै खोरोम खेख्लाङो आयै नालाय दाखोनखौ नायब्रा आयै दाखोना अ सासेखालाय फाग्ला बाजार ना दिनै नै साले आं खानाय सिनजासिखाय सिख्लाफ्रा आंखौ गोसो नंला माने बाजैयाबो रायगासिनो नालाय सिख्लाफ्राबो खम जासिगोन ना साले औ फाब्लिरेसन आं एसे लाजिदोंलै गस्ला सुबाय लोगोफोर खानायखौ नायलाय सिनजानानै लांदां मोनसिबाय फाग्लाखौ नै नालाय जिदलिया सिनजागासिनो लोगोफोर फाग्ला साइसलाय बोरैबा जाबाय लोगोफोर खानाय सिनजानानै फेरा गाज्रि नुखाबाय आइबो सिनजायाबा हामगौमोन आं आइबो हब्लाबा नुबाय आइबो लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामहरदो लोगोफोर खानाय सिनजानाय आरोना साले खानाय सिनजाना बारजो दे खानाय सिनजाना बिराद मोजांलै जादों आयौ मोजां नुबायलै सालायना गलायदो दे खानाय सिनजानालाय आयौ सिख्लाफ्रा एबार गोसोथोसिगोन नोंखौ सालायना ओरै फालायलाय बरिया जाबाय नोंना खानाय सिनजानाया एबार सिख्लाफ्रा गोसोथोसिगोन आयौ बोखोदों लोगोफोर दा सिख्लायाबो आंबो सिनजाखायो औ बरिया ओमफ्राय खानाय सिनजाखांबाय दा सिनस्लायबाय थायो साबसक्राइब लाइक कमेन्ट खालामदो लोगोफोर थांसिगोन